इउपिपिएलआव थांनाया बोसोरसेयानो जाबायमोन किन्तु इउपिपिएलनि आदर्शआ एसेबो मोजां बर' बिथांखौ मासे बिस गोनां जिबौआ बिथांनि खर'आव आरो बिथांनि बिखायाव सौबाय दैदेनबाय थायो बिथांमोनखौ बुङाब्ला बिदिनो मुक्त जानो हायाब्ला जेबो लाब जाया। खुलुमबाय रायजोफोर, आंनि गोदान भिडिअ आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ आं नोंथांमोननो सिगांग्रो जासिनाय थाबाय आरो जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आङो बेखौनो गुरैयै खावलायग्रोनाय थाबाय। नै दा दाख्लै जेन खाम्फा बरगयारी सारा जेन बिपिएफ दलखौ नागारनानै इउपिपिएल दलाव गोबां रायजो राजा एबा कर्मिफोरखौ लानानै ज' हाबफैदोंमोन। अब्ला नै दा मबे फर्जा मा फांसनाव जानो फैगासिनो दङ। दा 14 चिराङाव खाम्फा बरगयारीखौ नागार बिपिएफ दलाव हाबफैजोबनायनि मोनसे फांसन दा नुगासिनो दङ। दा पाब्लिकफोरखौ जेन फैसा थाखा फैसा एसे होगोन बा उमुक थुमुक मोनगोन बेबायदि होननानै लांदोंमोन नामा नोंथांमोना निस्सय खोनानो मोनगोन। नोंथांमोनहा भिडिअखौ फुरायैनो नाय, अब्लासो भिडिअनि गेजेराव मा रोखोम टपिक हाबनानै दं नोंथांमोनहा नायजोबबानो। दिनै सेंग्राफोरा हाग्रामा महिलारि बिथांखौ मोजां मोननानै बिपिएफआव जयनिं जाफैदों। उद्देश्यआ बेनो, प्रमद बर' बिथां दैदेननाय सरकाराव बिथांमोना थानो गोसो गैया आरो थानो हाया। बिथांमोना सरकारखौ नागारनानै मानगोनां प्रमद बर' बिथांखौ नागारनानै हाग्रामा महिलारि बिथां दैदेननाय बिपिएफ दलाव जगदान जाफैदों। बिसोरनो जेबो थाखा फैसा बिथांमोननो नाङा, जेबो गोहो बोलो बिथांमोननो मन्त्रि एमएलए जेबो नाङा। बिथांमोनहा उद्देश्य जे बिटिसिखौ बासायनाय आरो बिपिएफनि जानानै खामानि मावनो थाखाय बिथांमोना गोसो। बिनिखायनो बिथांमोना सहिस्सा दिनै हाग्रामा महिलारिजों गोजोन खुसि जोनोम जयेन जाफैदों। बिथांमोनखौ दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा बरायदों। ओरैनो गासै 19 जोन आरो मानगोनां खाम्फा बरगयारी सारजों थांनायबो दङ आरो उनाव फैबावगोन, बहुद फैगोन। दा स्टार्टिं जाबाय बेखौ बिथांमोना बुंदों आरो बहुत हाजार इउथफ्रा जयेन जागोन। बिथांमोनखौ जों बिथांमोननि खुगानिफ्राय मिथिनो मोननाय जादों। आं मानगोनां प्रमद बर' बिथांनि बुंनायखौ नुदों। आं बिथांखौ राया, सोंखारिया, गाज्रि राव दं आं बुंनो गोसो गैया। नाथाय आङो बुङो जे बिथाङा प्रमद बर' बिथांखौ मासे बिस गोनां जिबौआ बिथांनि खर'आव आरो बिथांनि बिखायाव सौबाय थायो। दिबाय जाय बिस गोनां जिबौखौ मानगोनां प्रमद बर' बिथाङानो आर'नाइ होनानै गाइखेर दौबाय थायो। सौबाय थाबा बिथाङा थैया होमबा? बिस गोनां जिबौखौनो बिथाङा फियो, गाइखेर होयो, आर'नाइ गानहोयो आरो बे बिस गोनां जिबौनिफ्राय सौजानायखौ बासायनो थाखायसो आं प्रमद बर' बिथांखौ बुंगासिनो दङ, नङा होमबा? बुजिखाबाय दा? बिथाङा बुंदों जे प्रमद बर' बिथांखौ आंखौ रायबाय थानानै जाथिया जेबो माबा जाया होनना बुंदों, बासायजाया, नङा होमबा? सेकुट नङा होनना बुंदों। बिथाङा थिगखौनो बुंदों। बिथांखौ जेसेबां बुंब्लाबो जेबोआनो जाया। मानो? बिथांखौ बैथिंनि दैदेनगिरिफोरासो सालायो। बिथाङा गावनि खुगाजों बुंनो नाजादों। आंखौ बुंब्लाबो बोरै जानो? बिथांमोनखौ बुं, बिसोरखौ सोंखारि, बैसोरखौ बुं होननाय जादोंब्रा प्रमद बर' सारनि बुंनाया, नङा होमबा? आंखौ बुंब्लाबो जाथिया जेबो लाब जाया। माने बिथाङा बुंब्लाबो बैसोरखौ बुङाब्ला, जायफ्रा बिथांखौ दैदेनबाय थादों बिथांमोनखौ बुङाब्ला, बिथिंनिफ्राय मुक्त जानो हायाब्ला जेबो लाब जाया होननाय बायदि जादों प्रमद बर' सार बुंनाय। बिनिखायनो जिहेथु रायजोआ प्रमद बर' बिथांखौ सौबाय थानाय जिबौनिफ्राय बासायनो दिनै मानो नागिरदों? जोंनि बे बिटिसिआ सक्तिशालि जाथों आरो मोजाङै गभर्नमेन्ट सालायनाय बिटिसिआ बासायथों। बिथांनि सौजाबाय थानायखौ नुनानै सौनो हायै, जिबौ फिथिगमा सौनो हायै, आर'नाइ होनानै बरायै, गाइखेर होयै मानसि जों बे बिटिसिखौ बासायनो थाखाय जोङो नागिरदों। बेनि थाखाय मानगोनां प्रमद बर' बिथांखौ अननायजोंसो जों बुंबाय थादों जे नोंथाङा सिन्था खालामनानै गभर्नमेन्टखौ सालाय। बेखौनो आं बुंदों। आरो गुबुन दसे नांगौ रायनांगौ गुबुन खोथा गैया। ओरैनोथ' आङो बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव थांनो गोसो गैयामोन आरो आंहा मोनसे बै एमपि इलेक्सन समाव खाम्फा सारजों खोब रिलेसन गोनां खामानि मावदोंमोन। बेनिफ्राय माखासे एसे लाइबिलिटिसफोरबो दंमोन। दा बेफोरखौ बोरै सुस्रांनो हायो
बेखौ साननानै आं थांदोंमोन खिन्थु जि नुदों जेबो रिफान्डेबल जायाखै दा ओंखायनो आं दुखु मोनबाय ओरैनोथ' बोथोराबो गरम जाखाबाय आरो बोथोर गरमजों लोगोसे आङो जेबो एक्टिभिटिस खामानि मावाखै खाम्फासारजों थांफानानै ओमफ्राय हाला आङो गांनै गस्ला बोरै गानबावनो माला खुफिननो आं बेखौ सानदोंमोन दा बिदि साननानै दिनै मोनसे खाबु लानानै जोंहा बिक्रम फंबाय आरो जोंनि ब्लकनि नेताफोरखौ लानानै रायज्लायनानै दिनै गांसे गस्लाखौ आं खुफिनबाय बिपिएफनि गस्लाया दिनै गस्लायैनो दङ बिपिएफखौ आं बजबफिनबाय आरो एक्टिभ हिसाबै आं खामानि मावगोन बिपिएफआवनो खाम्फा बरगयारी बिथांजों माखासे दैदेनगिरिजों लोगोसे गोबां मददगिरिफोराबो जादोंमोन बिथांमोनाबो बिपिएफआव फैफिननायनि सारा दङ एक्सुवेलि फैगोन आंजों जिखिनि कन्टेक्टआव दङ उइथ नेम हिसाबै आङो दिनै बुंथ'ला उइथ नेम हिसाबै जुदि बुङो गाबोन माबा मोनसे सोरनावबा हाबफैनो हागौ बिनि थाखायनो आं बुङा बेजों जिखिनि जयनिं जादों मथा मथि 5%सोल' थाबोगोन बाखिथ' बहुथ मानसिफ्रा आरो फैदेरबावगोनसो आंहा आसा दं आरो जों नुनो मोनबाय थादों फिल्डआव खाम्फा बरगयारी बिथाङा इउपिपिएलआव हाबनायनि उनावहाय गावनि बियाबजों लोगोसे बिटिसिनि दाब दाब जायगायाव केम्पिं खालामबाय थानायखौ जों नुनो मोनदों दा बेहाय गोबां बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव हाबनायनि जों समाजारि बिजोङाव नुदों दा बे बेलायाव बेथ' ओरैनो भुवा स्टाइलसो आं नुबाय थादों एक्सुवेलि गोसो मोजांजों फैयाखै हयथ' माबा मोनसे लुजाबायदों खोमा आं बुंनो हाया एक्सुवेलि बिथांमोनाबो रिटार्न जागोन आं नुहुरदों आरो खाम्फासारनि जि इउपिपिएल दलाव हाबनायनि जि उद्देश्य जे आंजों मोनसे क्लसलि हिसाबै रायलायबाय थादोंमोन जे इउपिपिएलआ बिजेपिजों माने मिलायनानै सिङाव गोरोबनानै गेलेगोन 100% गतिके आङो इउपिपिएलआवनो बारनानै आङो 14 चिरां दुवाराव टिकेटखौ मोनखागोन हिसाबै ज' थांनानै टिकेटखौ लाना गेलेदिनि बिदि होनदोंमोन खिन्थु दिनै नुबाय दिलीप सखिया बिथाङा बुंबाय एसे उनाव जे बिजेपिया हारसिं इउपिपिएलआ हारसिं बिपिएफआ हारसिं बेखिनि गेलेगोन होननानै बुंबाय बिनि उनावथ' आं सिन्था खालामबाय बेथ' बोरै जालायखो दा बेनिफ्राय बहुथ आं सानदों साराबो हयथ' माबा मोनसे नार्भास माइन्ड दं खोमा गावनियाव आं बेखौ सिन्था खालामदों आरो इउपिपिएलआव थांनाया बोसोरसेयानो जाबायमोन खिन्थु इउपिपिएलनि आदर्शआ एसेबो मोजां नङा आरो जेबो रेसपन्सिबिलिटि होआ बिनि थाखायनो जों गोख्रों बागै इउपिपिएलनिफ्राय ओंखारबोनानै बिपिएफआवनो जों जयनिं जानानै खामानि मावनो होननानै जों ज'यैनो आवगायबोनाय जाबाय। अब्ला निस्सय नोंथांमोना खोनानो मोनबायना दा इउपिपिएल दोराव मा रोखोम फांसन नुजागासिनो दङ एब्ला जोंना सिएम एब्ला चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार मानाव गेदेर प्रमद बर' सारनाव मासे जिबौआ एब्ला बिनि खाफालाव सौबाय थायो ना बेखौ बुंदों जोंना आदा बिक्रम दैमारि अब्ला निस्सय नंगौआनो जानांगौ मानो नङा जे जोंना आसामनि मामाजोंनो बुंजाबाय थायो सौहरजाबाय थायो थेख्लाय हरजायो दि बे माबा मोनसे जुदि हरोब्लासो बा खोथा हरोब्लासो मावनो हायो अब्लाथ' जेबो मायानो गैया अब्ला निस्सय जोंनि फैगोन इलेक्सनाव सोरबा जाय आं उमुगाव हो बेखौ बुङा जे जाय मोजां जा सिगांनि मावखानाय जों बेखौ लाबोनायानो गाहाम माथो दोरखार जों अब्ला जेनेबा मालायजों जे सेन्ट्रेलाव जेन बाहायजाबाय थानाय सरकारजों बिजेपिजों लोगो लानानै मा दोरखार ना रायजोफोर जों मोजाङैनो सिन्था खालाम जोंनि बर' हारि एबा जोंनि एसटि संबिधानखौ लाखिनांगौनि खोथा दङ बाहाय माखासे बर' राइट एन्ड रिभलिउसन ट्राइबेलनि खोथा दङ जों दा मानि थाखाय जोङो बर' रायजो राजाफ्रा जेनेबा बबेबा एसे गोजानाव थाखानायबाबो जों गोदाव सोराव मानो जानांदों दा जोंनि हायावनो जोङो बुजानाय थेख्लाय जानाय बेबायदि जागासिनो दं होखारजानाय जागासिनो दङ अब्ला जों मानोथो बेफोरबायदि मालायजों दैदेनजानाय सरकाराव जों मानो थानानै लाब अब्ला नेक्स्ट जेनो फैगोन बिटिसि इलेक्सन दङ बेयावसो रायजो राजा हिसाबखौ होगोन सोरखौ सरकाराव लाबोगोन रायजोफोर नोंथांमोना निस्सय नोंसिनि गोसोआव साननानै दंखायो ना रायजोफोर जोङो मालायजों बाहायजानो नांला जों बैफोरबायदि जे नेसनेल दराव थानाया जोंनि फिसा फिसौ दलफ्रा मालायजों कम्पेयार खालामनो हाया रायजोफोर जोंनि बर' रायजो राजानि जोंनि इयुननि फिसा फिसौ फोथांनांगौनि खोथा दङ जोंना इयुनाव बड'लेण्ड दाबिनि खोथा दङ जोंनि बे एसटि खथाखौ जुदि एसटि संबिधान एबा 6 सिडुलखौ जुदि दानजायोबा जोंहा मा लाब दङ
आं बेखौसो बुंनो सानो। अब्ला फैगोन जे बिटिसि इलेक्सन बे बिटिसि इलेक्सनासो रायजो राजाफ्रा फिननायखौ होसिगोन रायजोफोर ना। अब्ला जोंनि बे जे मानाव गेदेर जोंना खाम्फा बरगयारि एक्स डिपुटि चिफआ जे जा इउपिपिएलआव हाबफैदोंमोन जे थांदोंमोन बिनि सिमां आरो मिजिङा फैमाल जागोन नामा? रायजोफ्रा गासैबो जेनो थांनानै ससे लामा थांनानै लामाया बांद्राय गोलावद्रायबाय एबा जोङो जेबो मोनला, जोङो दै गांबाय, माखासे जोङो एफा गरमाव जोङो गस्ला गोदान गाननो हाला, जोङो एफा गोजान थांनांगौ लामायाव गस्ला गानलांबा गरम जागोन, दै गांगोन, उखैगोन ना। अब्ला गिदिंबोफिनजोबगोन रायजोफोर गासैबो जे थांदोंमोन बेयो गिदिंबोफिननानै जे बबे सरकाराव जों गाहाम जागोन बेखौ निस्सय रायजोफ्रा साननानै दंखायो ना रायजोफोर। अब्ला जोङो जे दल बबे दोलोआ मोजां बा रायजो राजानि अभिजुगखौ नायदोंमोन जों बेनोसो नैबे बिलु गोनां आखाइखौ भट होनानै देरहासार खालामगोन। अब्ला रायजोफोर नोंथांमोनहा बे भिडिअनि सायाव मा रोखोम सानो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा शेयार खालाम, कमेन्ट खालाम।